गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै जों दिनै सानडे एसे बेरायनो थांनो नागिरदों साब्रैजों शपिं खालामनो आरो फिसानो ओरैनो फैसा बख'ग्रोनानै लानोसै एसे एटिएमआव SBI नेरे थाबाय सिभिल हस्पिटाल RNB सिभिल हस्पिटाल क'क्राझार ओमफ्राय जों बेथिं थांगोन एबारै जा गरमलै आयौ इमान गरम जे एटिएमानो जाया बेवहाय जों दा थांगोन SBI बेंक खाथियाव थांसिगोन जों दा जा गरम जोब्बाय बे मोनबा गिदिंबाय जोङो फैसा केसआनो गैया फैसाखौनो सोनो हायाखिसै ना माथो SBI आलाय गैया एसे मोनबा गिदिंबाबो मोनसे नायबावनि र' जों नायबावनि मोनबाय नै बेसेबां मोनखो लिभिं फैसाया बेसेबां मोनखो फैसाया एफा गोबां बख'नानै आयु फसायदो राइडारसो नै मा ओंख्रि जादों नोंसोरलाय गाबनाय बायदि जाजोबोनो गोलोमनाया आयु मा बेदरजों जादों नोंलाय मेगि बयलार माबायदि रा गोथावा उल्टी जों बिशाल थांनो नागिरदों फैगौ ओमफ्राय हनै जों दा बिशाल थांगासिनो बिशाल हम लोग बिशाल जाएगा फिरफिलियाव गाखोनो बाथ'बाय आरो बै अट'आ ओरैबादि मोजां नैबे गाखोनो बेखौ नुना होसोबोबाय जों दहाय चर्चनिफ्राय फैबा जों गाखोबोदोंमोन दहायनो बे मोनदा गारिया बिराद मोजां जों गाखोबानोसै बेलाय जों थांगासिनो दा गाखोनो बिराद मोजां एसे दुखुआव दं बिथाङा डिप्रेसनाव दं जों बादि हेपि थानो नाजा नोंथांमोनाबो दुखुआव दाथा बेबादि गाखोनो बिराद मोजांलै आदानि गारियाव दिनै खननै गाखोनाय जाबाय आदा खाफाल मोजां जों नोंखौ नागिरना फैखादोंमोन रा दिनैनो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लादों दिनैनो बोनो हाबायनो जोंनि गोसोखौ ओरैबादि मोजां नेक्स्ट टाइम बिशाल सफैबाय फाइनालि एसे हाबनोसै मोनफैलायबाय जोङो गासिबो हाबनानै बेरायफैदों नै आब'आ फैबाय जोंना बिशाल नायनि र' मा मोनो गस्ला शार्ट कालेक्सनफोर जुथा नायलाबायनोलै गाननानै खारनो आंना बेल्टबो नांगौमोन एक्चुअलि बारा फसाया बिदिखौ नांगौ माबा माबि थांबा मोनसे फ्लाक्स बथलसो दङ माबायदि बथलखौ लानांगौथाय बथल मोनसे लानांगौमोन आंना फ्लाक्स दंखायो गुदुं थाग्रा दंखायो ना बिदिखौ लानायसै हरना लाङोमोन ना गोदोनायाव कपनि कालेक्सनफोर एसे फ्लाक्स लंपेन्ट नायदोंलै मालाय मोजां रा ब्लेक फुल ब्लेक समायो ब्लेकआथ' जेब्लायबो फेभरेट जाखायो सेंग्राफोरनि लंपेन्टआ आंनो एसे नै बिदि कालारखौसो बायगोन आं र' एबार नैबे कालाराबो मोजां नुयोथ' बे कालारा मोजां नुयो दा नै नैबे कालारखौ मोजां मोनो आं फ्रा माबायदि रा ससियेल
बिरखां नों गानग्राबा दिनै भिडिअखौ नायदोंबा स्पर्टिं आयौ गुसुनो ओमफ्राय नै बे अर्गें नै नों गानग्रा बादि गस्ला भिडिअखौ नायदोंबा जिन्सनि कालेक्सन ओमफ्राय बे गोजौआवना ओरैबायदि जाग्रा गोथाव गोथाव कालेक्सन ओमफ्राय नै आं नायदों आंनि फेभरेट बुस्थुफोर काजु बादामनो मा होनो बेयाव मोनजोबो वाव आंनि फेभरेट खिन्थु बायनो हाया ओरैबायदि दुखुनांथाव ओमफ्राय नै आंनो बिथिं ट्रलिबो बायनांगौ दं आंना खिन्थु दा फाइनान्सियेल प्रब्लेम बायथ'ला नै बैनिफ्रायनो लांफैगोन खोमा दां बेयाव पारफिउम नायनि र' माय मोनथाय पारफिउमा हिर'ल' दोनखायो सानो पारफिउम कालेक्सन नायनि र' बेयाव मोननैसो पारफिउम ने पारफिउमा बारा मोजां कालेक्सन गैया आंनि नांगौआ गैयामोन आरो बेवहाय 60 बेबो 60 सेम होनदों एखे होनदों ब्लेकआलाय गासिनो एखे गोजालाय लायो बेखौ लानोसै कम्फर्ट मोनसे लाबावबाय नै ज' साफोन लाक्स सिगां बाहायदोंमोन दा बाहायिया गोबाव जाबाय Sensodyne one of my favorite brush आं बेखौल' इउज खालामनो मोजां मोनो बेलेग ब्रासजों मानजिनो हाया आंना हाथाया आसुरितसो स्लिपफोर कालेक्सन गफर मोजां मोनो खिन्थु मैला नाङो बायोसो जा नांगौ लाबाय कम्फर्ट बायदिसिना जोंनो नांगौ बुस्थुआनो गैया जों बेरायनोसो फैखादोंमोन ओमफ्राय जों दा रिटार्न जाफिनसै अभी पेमेंट करना बाकी है पेमेंट खालामनोसै जोङो पेमेंट खालामनोसै थांनोसै ओमफ्राय उनफ्राय थाहैनोसै हाबसन जाखो बे केकखौ बिराद फसायदोंमोन आं बिनानावनो ओमफ्राय आं न'आव थांनाय जाथ'नाय नङा नालाय बिनिफ्रायनो लांथ'ले आंनि आंकोलनि फिसाजो दं नालाय बेनो लांगौमोन आं न'आव थांनाय जाथ'ले नालाय ओमफ्राय लांथ'ले बियो बेखौनो गाननायगासिनो दे मालाय फसायनानै मोजां मोनसिदों नों मोजांथारमोन बिरादनो मोजांरा खोन्थासै एसे खबसेखौनो बिनानावनो लांथारगोन आं बेखौहाय बेरायनायाव मानायाव गानथों थाब होनो मोनाखै नै लाइनाव दङ बन्दुआ थांबाय पेमेन्टबो खालामखांबाय जोङो दा थांनोसै हरदो जोब्बायलै दा थांगासिनो जों बिशालनिफ्राय फैद्लाद' आयौ गरमा दाना जोंना गारिया फैदोंना फैयाखैथाय माबा गथ'खौहाय बिशालाव फैनानै खारहोनो हाफैबायलै नङाबाथ' सानफ्रामबो सिङावनो दुखुआनो एसे डिप्रेसनाव थाबाय थाखायो बे बिशालासो एसे सुख सान्ति होनांगौहाय सुख सान्ति माने फ्रियाव दोनबाय एसे बेनोसै आंनि ब्लगआ बायबाय नोंहा माबा बुङो माजों थाङो गैलालै थांनांसिगोन